Boro Bijwng, Boro Bijwng, Boro Thunlai, थांनानै थाथों बर' थुनलाइ गोजोननाय मोनबाय नोंसोरनि गेजेराव सफैनो हानानै नोंसोर जेरै गाजा बेरगोदान फोमेननाय खिलि खोथिया गोरलै बायदि अन्थाव बाथाव महरनि फरायसाफोरनि गेजेराव सफैनानै नोंथांमोनजों बाहागो लानो हानानै जोबोद गोजोनदों हा बे गोजोननायखौ आङो बुंफोरनो थाखाय आहा राव गैया मिथिबायना दिनै आङो नोंसिनि सोरजिलु गोसोजों सोरजिनाय थुनलाइ सावगारि बोनाय आरिमु बेफोरबायदि सोरजिनायखौ नोंसिनि फरायसालिनि इन्जुर लाइसि थुलुंगा मुंनि बे इन्जुर लाइसियाव आङो बेखेवनो मोननानै बांसिन गोजोन बावदों बेयावनो आङो नोंथांमोननि बे इउएन ब्रह्म फरायसालिनि नखरनि गाहाय फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन लोगो फोरोंगिरि आरो बेयाव नांजाबफानानै थानाय आंजों सम ज' फरायनाय क्लासमेट जायखौ होनो बिथाङा अरन राजा बसुमतारी बे अरन सारजों आङो एखेलगे फरायदोंमोन हा बर' मिडियाम बिजनि बान्धवावनो आरो बिथांखौ लोगो मोननानै आरो बांसिन गोजोननाय मोनबावदों गोसोखौ थाजिम मोनबावदों बेखिनियाव आङो खावलायनाय बादियै नोंथांमोननि सोरजिनाय दोंसे खन्थाइखौ आङो आवरायनानै बे लाइसिखौ बेखेवनो आगान सुरबाय दे मोनबाय बेयावहा रोंगोरा मुसाहारि थाखो 10 बिथांनि सुजुनाय खन्थाइ सुबुंनि जिउ बेखौ आङो आवरायनो थाखाय सिगांबाय सुबुंनि जिउ फैबाय जों बुहुमाव दान्दिसे समनि जिउ लानानै आलासि महराव जेब्लानो सम जागोन अब्लानो थांफिन नांगोन बे समायना रमायना बुहुमनिफ्राय बिबारा जेरै रानलाङो बिफांनि बिलाइया जेरै सिरियो बेबादिनो जोंबो नागारनांगोन सानसे बे बुहुमनिफ्राय दासान गावखौनो थैनो रोङि जों जाबाय बुहुमनि आलासि जों जाबाय दान्दिसे समनि बे खन्थाइया जोबोद गोथौ सानस्रि दं हा जोंनि बयबो सुबुंनि जिउजों बे खन्थाइया सोमोन्दो गोनां आरो जोबोद मोजां जादों बिथांनि बे सोरजिनाया हा होमबा अनजालु फरायसा फरायसुलिमोन लोगोसे
बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि नोंथांमोन आं दिनै बेखिनियावनो नोंथांमोननि इन्जुर लाइसि थुलुंगाखौ बेखेवनाय जाबाय। गोजोन्थों।